Dini 31 tarik जों फाइसक फैसा और निनो 3 खान पंचायत गामरिया पंचायत दक्षिण महारानी पंचायत दक्षिण पूर्व महारानी पंचायत ओ काइथांगो जों जिनि बुसकां 2021-22 जों सामुं नावानि बाङै डेभलपमेन्टनि सामुं खायनि बाङै जों जेबाबो एक्शन प्लेन रवानि फाइसा जों एक्शन प्लेन रखा एक्शन प्लेन रमानि परे जों तेबो जिनि सालायनि नांतंखो जेहेतु त्रिपुरा राज्य एडीसी सरकार फाइनि बिसिंति एडीसी गवर्नमेंट जोंनो नोटिस रखा जिनि अरो निगो डेभलपमेन्टनि सामुं सबकिसु सामुं तांनि बाङै ओंका ताबुक जों जिनि अरो निगो जेबाबो सामुं बेसेबि नुकजाक दंगो ओ बेसेबि नुकजाक मानि बिसिंति जिनि अरो निगो किसुता बिब्रान्त सलै तंनि बाङै जों ताबो सामुं न सले रय ना लाइमेखो चले रय नानि बाङै जों सामुं तुलुक तुलुक जिनि टिप्रा मथानि बिसिंति जों सामुं तांलायनाय सामुं तांलाया निखोनो जों तै जिनि क्वांगमन पदक्षेप नानि नांतंखा तमा हमले कलाइसेके जों तंगै इंलिया जों ताबो बुसकांगो कोविड-19 नि कारनै बुसकांगो 5 तारिखो जों नायनाय किसुता कोविड कंट्रोल थांनो हा बा थांयाफानो तंलाथों जों थानागो इनफरमेशन खायै जों अरो निगो जिनि अरो निगो तिप्रा मथा होइते उ पंचायत जों चालगुइ बा डेभलपमेन्टनि सामुं जों अरो निगो बुसकांगो बासागै डेभलपमेन्टनि सामुं तिप्रा मथानि बाङै जदि जों तांगानि बाङै ब्लक डेभलपमेन्ट संसुनो उ पंचायत नोटिस रहैया हांकिनो ऑफिशियली नोटिस रहैया हांकिनो जों अरो नि अनिर्दिष्ट जों अरो निगो गैदारिं खायनि नांनाय जतदिन पर्यन्त बिदु संफाय अरो निगो ऑफिशियली बर नोटिस रहैया ततदिन जों अरो निगो अनिर्दिष्ट कालीन बाबि जों अरो पंचायत जों गैदारिं खाय पंचायत ताला रय तंनाय हानि बाङै जिनि अरो नि सबानि ताखुते तिप्रा मथानि जतनो फाइसक फाइजाक निरक जतनो तिप्रा मथानि सहजुगिता माध्यमे जों पंचायतनि डेभलपमेन्ट बा एलाकानि डेभलपमेन्ट सामुं तालायनि बाङै जतनो सहजुगिता खायजाक तै बासाजाक हानि बाङै जिनि सरकार फाइनि बिसिंति जों उंक्लो असलया जों बुसकांनो सामुं तांनाय तै डेभलपमेन्टनि सामुं जों खायनि लायनाय हानि मा आं तै कौ बेसि गोबां साया जतनो हामबाय।